ड्रेगन बिबारा नै बिराद मोजां बारखायो गावदांदांनो। हेल' एभ्रिवान, रायजोफोर, फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावनाय जालायबाय। थ' जायफ्रा इन्टारेस्ट मोनो, भिडिअखौ एसे नायलांनो हागोन। आङो गार्डेन माने एसे बागानाव दंफैलायो आरोना। थ' दिनैहाय आङो एसे बेबायदिनो लाइफस्टाइल भिडिअ लानानै फैनाय जालायबाय। थ' एसे बागानाव आङो फिथाइ नायगासिनो दङ। थ' नोंथांमोननो दिन्थिलांगोन, माने मोनबाय आरोना, ड्रेगन फिथाइया माबायदि जादों आरो बेसेबां देरखो आगे पिसे। आङो बेबायदिनो भिडिअसफोर लाबोनायनि थाखाय दिनै आरोबाव फिन खेब आं बे भिडिअखौनो लानानै फैबावनाय जाबाय आरो। थौदो बिदिब्ला आंजों लोगोसे। वाव, बिबार नै दा हराव बारगोन, माने बियो जा बरिया जाखादों। नै बिथिं मोननानै दङ नै फिथाइया बेबायदिनो। आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै, नोंथांमोननो दिन्थिलांगासिनो दं। थौ, फिथाइया मोनबाय। नै बेयावबो थाइसे दङ, फुरा गोदै जागोन, अर्गेनिक दै। नैबे नै गोथांसो। वाव, बेबो नै बरिया जाबाय। नै बाहाय बिबार दं बारसे, नै बेहायथ' थाइनै थाइनै। नै बेबो मोनफ्राम मोनफ्राम जाबाय। नैबे जाथि जाबाय एसे, नै मोनजोब्बाय। नै बेयावबो मोनबाय, बेयावबो मोनबाय, नै गाहायावनो नैबे जाबाय, बिबार जागोन बेबो, दा हराव बारजोबगोन आरो। वाव, नायदो, नै बेबो मोनबाय। वाव, नै थाइनै थाइनै। बिदिब्ला रायजोफोर, गोलाव खालामला, भिडिअआ बेसेखिनियानोमोन। आङो नोंथांमोननो दिनैहाय एसे दिन्थिलायबाय। ड्रेगन फ्रुइट्सआ बिराद बरियानो मोननानै दंजोबो आरोना। थ' सेल खालामनो सम जालायबाय, एसे फाननो हासिगोनलाय आरो दा। थ' प्रफिट खालामनो हायो जोङो ड्रेगन आबाद मावनानैबो, गरफा गरनैबाबो जोङो आर्निं खालामनो हायो आरोना। इन्टारेस्टिं, जायफ्रा इच्चा थानाय मावनो हायो। थ' गोलाव खालामनो सानाखै, आपडेट्सआ बेसेखिनियानोमोन। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायगोन। गोजोन्थों, बाय बाय।